सिगां जोङो कंग्रेसआव दंमोन, ओमफ्राय कंग्रेसखौ जोङो देरहानाय नङा होननानै जों नुहुरखाबाय। अनिल सारजों जोङो ज' जाफैबाय। माने जों दिनै एखे खौसे जानानै देरहाहोगोन होननानै जानजि खाफ्रानासो फैखाथारदों आरोना। दिनै जों गोसो गोरबोजों जइनिं जाफैबाय। जोङो कंग्रेसखौ गारनानै फैनाय जाबाय जोङो। जोङो 26 जन महिला जों ज' फैनानै जइनिं जाफैबाय। सिगां जोङो कंग्रेसआव दंमोन। जोङो कंग्रेसआव दङमोन, ओमफ्राय कंग्रेसखौ जोङो देरहानाय नङा होननानै जों नुहुरखाबाय जेब्लायबो। ओमफ्राय प्रमद सारानो देरहाखागोन होननानै बयबो मिथिं दावथिं जों लैहोर लैहोर थांनायखौ नुनो मोनो। ओमफ्राय जोंबो दिनै सुबाइजार समस्तिनिफ्राय ज' हिनजावफोर ज' फैनानै जोङो सारखौ आरोबाव खनसेबाव देरहाहोबावगोन होननानै जोंहा नै फनिन सारजों जोङो ज' जाफैबाय। माने जों दिनै एखे खौसे जानानै देरहाहोगोन होननानै जानजि खाफ्रानासो फैखाथारदों आरोना। दिनै जों गोसो गोरबोजों जइनिं जाफैबाय। जोङो कंग्रेसखौ गारनानै फैनाय जाबाय जोङो। सिगां जोङो कंग्रेसआव दंमोन, ओमफ्राय कंग्रेसखौ जोङो देरहानाय नङा होननानै जों नुहुरखाबाय। अनिल सारजों जोङो ज' जाफैबाय। माने जों दिनै एखे खौसे जानानै देरहाहोगोन होननानै जानजि खाफ्रानासो फैखाथारदों आरोना। दिनै जों गोसो गोरबोजों जइनिं जाफैबाय। जोङो कंग्रेसखौ गारनानै फैनाय जाबाय जोङो। जोङो 26 जन महिला जों ज' फैनानै जइनिं जाफैबाय। सिगां जोङो कंग्रेसआव दंमोन। जोङो कंग्रेसआव दङमोन, ओमफ्राय कंग्रेसखौ जोङो देरहानाय नङा होननानै जों नुहुरखाबाय जेब्लायबो। ओमफ्राय प्रमद सारानो देरहाखागोन होननानै बयबो मिथिं दावथिं जों लैहोर लैहोर थांनायखौ नुनो मोनो। ओमफ्राय जोंबो दिनै सुबाइजार समस्तिनिफ्राय ज' हिनजावफोर ज' फैनानै जोङो सारखौ आरोबाव खनसेबाव देरहाहोबावगोन होननानै जोंहा नै फनिन सारजों जोङो ज' जाफैबाय। माने जों दिनै एखे खौसे जानानै देरहाहोगोन होननानै जानजि खाफ्रानासो फैखाथारदों आरोना। दिनै जों गोसो गोरबोजों जइनिं जाफैबाय। जोङो कंग्रेसखौ गारनानै फैनाय जाबाय जोङो।